गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। बेहाय जों हाबाफारि लानाया बेनो जोंनि सनितपुर जिल्लानि सिङाव जेसेखिनि बर' मिडियाम गुदि फरायसालिफोर दङ बे फरायसालिफोराव बर' बिजोंनि फरायसालिफोरा माने खमायलांनो हमदों। खमायलांनायनि जाहोनाव सरकारा बेखौ माने मार्जार एमालगेमेसन खालामनानै गंफा फरायसालिफोरखौ माने फोथैनायनि लामायाव बे हिसाबै बे थांखि आरो नोजोरखौ लानानैनो दिनै जोङो बर' बिजों फरायसालिफोराव मुं थिसननायखौ बांहोनाय बेखौ नोजोर होनानै जोङो दिनै बे थेलामारानि सिङाव थानाय भरासिंगुरि गुदि फरायसालियाव सनितपुर जिल्ला बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद लोगोसे सनितपुर जिल्ला गुदि फोरोंगिरि आफादजों जथायै मोनसे सांग्रांथि मेल लानाय जादों। बेनो बे फरायसालियाव फैनानै जों गोजोननाय मोनदों। फोरोंगिरि 3 दङ आरो फरायसाफोरा 70 दङ। दा बिदिनो थाथों आरो बेनिख्रुइ बांहोथों बेखौ जोङो लुबैयो आरो बेखौनो हास्थायो। गुबुन जायगायावबो लागोन जोङो बुंनो थाङोब्ला जोंनि बे खेलमाटि एरियायाव गोबां दुखुनांथावना बेहाय गं 14 गुदि फरायसालिफोरा थैनायनि लामायाव। बेहाय बर' फोरोंगिरिफोर दङ, बर' फरायसा सासेबो गैला। दा ओंखायनो जोङो जाय जायगायाव माने बेबायदि जादों बेखौ जोङो बेफोर जायगायाव थांनानै बेखौ लागोन आरो जायफोर जायगायाव गैया बेयावबो थागोन। जोंनि गुदि बर' थुनलाइ आफाद आरो बर' फरायसा आफादफोरा गुदि आफादफोराव आनसलिकफोराव बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थादों। जों बेयाव क'अपारेसन खालामगोन। बेबायदि हाबाफारि सोलिबाय थागोन। बे नंगौ बे खोथाया। दा बिथांमोना खायसे जों बुङोबो जाय समाव जोंनि जातीय अर्गेनाइजेसन जोंनि माहारियारि आफादफोरनि डेलिगेटफोर जायो, थान्दै मेलफोर जायो, जों बेयाव बे बाथ्राफोरखौ जों दिहुनो। जायफोर माने दैदेनगिरि बिथांमोना गोरों गोरा जानानैनो गुबुनखौ खावलायो, गावनि गथ' गथायखौ माने गुबुन बिथिङाव होयो, जों बे खोथाखौ जों रायलायो। जायफोर माने लिडारफोरा दैदेनगिरिफोरा बिथांमोना गाव गावनि गथ'खौ होनानै गुबुननि गथ'खौ बर' बिजोङाव मुं थिसननो थाखाय खावलायो। जोबोद लाजिथाव। दा खायसेया ओरै बुङो जोंनि खाथियाव जोंनि खाथि खाला माने बर' बिजों फरायसालि गैया। बे माने आबहावा गैयिनि थाखाय जों गुबुन बिजोङाव होनो गोनां जायो। थ' बेबायदि माने एन्सारखौ जों होयो आरो दा बेनि थाखाय जों जेबो बुंनो हायाखै। एसेनोसै। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै गुदि आरो गेजेर फरायसालिफोराव फरायसुलि बांहोनायनि जि हाबाफारि बेखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फरासिंगुरि गुदि फरायसालियाव जोङो दिनै बेखेवजेनबाय। बे हाबाफारियाव बे ओनसोलनि बा बे गामिनि रायजो राजा बा गारजेन्सफोरखौ लानानै दिनै जोङो बेहाय सावरायदों। बे फरायसालियाव बा बिमानि रावजों जि सोलोंथाइ लानांगौ, जाहाथे बेहाय जोंनि फैबाय थानाय समाव फरायसा फरायसुलि बिथांमोना जेन खमि जायाथों, जोङो बेखौ खावलायदों। आरो बे हिसाबै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो दिनैनिफ्राय लानानै बे 31 मार्चसिम जोङो बेखौ कन्टिनिउवासलि जोङो जेराव जेराव गुदि आरो गेजेर फरायसालिफोराव फरायसा फरायसुलिफ्रा खम जानानै दङ बेवहाय जोङो थांनानै बै ओनसोलनि रायजो राजा गारजेन्सफोरजों जोङो सावरायगोन, जाहाथे जोंनि बर' बिजोङा थांनानै थायो। आरो बर' बिजोङा जेरै थांनानै थानांगोनब्ला जोङो फरायसा फरायसुलिफोरखौ जोङो बांहोनांगोन, अब्लासो जोंनि फरायसालिफ्रा थांनानै थागोन। थ' बेखौ जोङो दिनैनिफ्राय जागायबाय। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, सनितपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो सनितपुर जिल्ला गुदि बर' फरायसालि गौथुम फोरोंगिरि गौथुम बे मोनथाम आफादा जथायै जे आसाम नाङैनो बर' फरायसालिफोराव बर' फरायसाफोरा जेसेबां खम जालांबाय थादों, बे खम जानायखौ नोजोर थिनानै थांनाय दुलाराय बर' थुनलाइ आफादनि जि थान्दै जथुम, बे थान्दै जथुमाव थांखि लानाय बायदियै दिनै 18 मे 2023 18 मार्च 2023 बे सानाव सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे थेलामारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय भरासिंगुरि गुदि फरायसालियाव
बर' फरायसाफ्रा जेसेबां खम जालांबाय थादों बे खम जालांबाय थायोबा फैबाय थानाय समाव बर' बिजोङा खोब गिदिर मोनसे अलखदजों मोगा मोगि जानो गोनां जागोन आरो बे मोगा मोगि जानायल' खोथा नंला बेहाय बर' हिसाबै बर' रावा थैलांनायनि मोनसे राहाफारि हयथ' सफैगोन दा बेखौ नोजोर थिनानै बे मोनथाम आफादा जथायै जेरैखि जायाबाबो बर' फरायसालिफोराव बर' फरायसाफोरा जेरैबायदि थांनाय समफोराव फरायबोदों बेनिख्रुइबो बांसिन बिबांनि फरायसाफोरखौ फरायहोनांगौनि थाखाय दिनै ओनसोलनि रायजो राजा आरो मेलेमजिबि बिथांमोनखौ लानानै लोगोसे बर' हारियाव थानाय गुबुन गुबुन माहारि आरो आफादफोरनि दैदेनगिरिफोरा ज' जानानै दिनै मोनसे बिथांखि लादों थांखि लादों सावरायलायदों आरो बे सावरायलायनायाव बेखौनो थि खालामदों थेलामारा ओनसोलनिल' बाथ्रा नंला सनितपुर जिल्लानिल' बाथ्रा नंला आसाम नाङैनो गुबुन गुबुन जायगाफोराव जेरैबायदि गुदि फरायसालिफोरा थैलांनो हमनाय अबस्था बे थैलांनो हमनाय अबस्थाखौ फोथांफिननांगौनि थाखाय जेरैखि जाया खामानि मावनानै फरायसाफोरखौ एडमिसन लाहोनांगौ बांसिननिफ्राय बांसिन एडमिसन लाहोनांगौ आरो एडमिसन लानायनि जि हार बेखौ बांहोनांगौनि थाखाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो सनितपुर जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि गौथुमा नैबे ओनसोलनिफ्राय बेखेवजेनबाय आरो बेयो फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन दख'राफोराव लेन्थारि खामानि मावलांजागोन आरो बे खामानि मावलांनायनि गेजेरजोंनो जों मोनसे मिजिंथिनो हायो जे फैबाय थानाय समाव थैलांनो लानाय बर' मिडियाम स्कुलफोरा जेरैखि जायाबाबो मोनसे गोदान हां मोनफिनगोन गोदान मोनसे राहा मोनफिनगोन दा बेयाव फोरोंगिरिफोरा जि मोनसे दायथ' दङ बे फोरोंगिरिफोरनि दायथ'खौ फोरोंगिरिफ्रा मावनांगोन दिथागिरि एबा गार्जेनफोरा जि मोनसे दायथ' दङ गावनि गथ'फोरखौ फरायसालियाव हगार हरनाय फरायहोनाय बे दायथ'खौ गार्जेनफोरा मावनांगोन आरो लोगोसे थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बिबानगिरि बिथांमोन दङ बिथांमोना आन्थोर जयै गुबुन गुबुन फरायसालिफोराव बेबायदिनो फिसा फिसा मोननै मोनथाम गामिखौ लानानै SMC वाइसआव हाबाफारिफोर लालांनायखौ लेन्थारि खालामनांगोन अब्लानो फैबाय थानाय समाव आसाम सरकारनि जि मोनसे रादाय बोसोरनैनि गेजेराव जोङो बर' मिडियाम फरायसालिफोरखौ जेरैखि जायाबाबो राफोद एबा गोख्रों महराव लाबोफिनगोन बे रादायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा होनानै दोनदोंमोन थांनाय समाव रायज्लायनायनि गेजेरजों आरो बेबायदिनो दिनै बर' फरायसालिफोरखौ जेरैखि जायाबाबो फोथांफिनना लाखिनांगौनि थांखियै थांनाय बोसोरनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों आरो नैबे बोसोरनिफ्राय जथायै खामानि मावनायखौ जागायजेनबाय जि मोनसे मेट्रिक आनजाद बे मेट्रिक आनजादाव देग्लाय जेरैबायदि जादों मोनफ्रोमबो साबजेक्टनि जि मोनसे पेपार बे पेपारा गले गले लिक जाबाय थानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा दुखु मोननाय फोरमायो आरो बेबायदि जानायनि गेजेरजों बर' फरायसालिल' खोथा नङा आसामाव थानाय मेट्रिक होगिरि जायफोर फरायसाफोर दङ बिथांमोननि जिउनि जि मोनसे राहाफारि बे राहाफारियाव जोबोद मोनसे दुखुनांथाव सम जादों एबा दुखु नांनो गोनां बिथांमोना जादों आरो बेनि थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा साइन्स आयदानि कुइसन पेपारा जाय खालि लिक जाबाय आरो बै आनजादखौ पस्टपन खालामनायनि जि मोनसे बाथ्रा आसाम सरकारा फोसावदों बै फोसावनायखौ लानानै मोनफ्रोमबो जिल्लानि डिसि अफिस आरो सार्कोल अफिसफोराव 1 घन्टानि थाखाय धरना हाबाफारि लानाय जादोंमोन आरो बे धरना हाबाफारि लानायनि गेजेरजों जेरैखि जायाबाबो बेबायदि फुनोरै उनाव जाहाथे पेपारा लिक जाया आनजादनि अक्ट'आ पस्टपन जाया बेखौ हुमखि होनानै बुंनाय जादोंमोन दाबि दिखांनाय जादोंमोन बिनि उनावबो दिनैदि आरोबाव फिन खनसेबाव नै MILनि जि मोनसे कुइसन पेपार आरो जिअ'ग्राफिनि जि मोनसे कुइसन पेपार बे लिक जानायनि बाथ्रा जि ससियेल मिडियायाव ओंखारबाय थादों गोसारबाय थादों बेयो जोबोरैनो दुखुनांथाव आरो बेबायदि जानायखौ आसाम सरकारा नांगौ बायदि राहाफारि लानांगौनि थाखाय जि राहाफारि लानांगौ दङमोन बे राहाफारिखौ लानो हायाखै बिथांमोना फेल जादों बेखौ जों दिनै बुंनांगोन बे मोनसे लिक जानाय जि हाबाफारि बा लिक जानाय जि मोनसे खामानि बे कार्यकलाप बे कार्यआव हयथ' आसाम सरकारनिबो सोलोंथाइ बिफाननिबो दुरबलतानि बाथ्रा थागोन आरो बेवहाय जाय फरायसालिफोराव कुइसन पेपारा लिक जादों बै फरायसालिनि फोरोंगिरिफोरनिबो दुरबलतानि बाथ्रा बेयाव थागोन दा बेनिखायनो बेखौ आसाम सरकारा बा एडमिनिस्ट्रेटिभ लेभेला बेखौ मोजाङै तदन्त खालामनानै दायनिगिरिखौ हमनांगौ आरो दायनिगिरिखौ नांगौ रोखोमै साजा होनांगौ आरो फैबाय थानाय समाव गथ'फोरनि जिउजों गेलेनाय जि मोनसे खामानि बे खामानिखौ मोनफ्रोमबो सेक्टरनि मानसिफोरा हयथ' गारनांगोन नङाब्ला बेनि थाखाय आसाम सरकारानो दायनिगिरि जानानै थाहैगोन।